लाजिदों सासेया बिराद मोखां खोबलायलायदों। हेल' गाइस, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। दिनै जाबाय बर'दिन। बर'दिनाव दायो जों खाना जासिगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो। बेयो नोंथांमोना शेयार खालामसै। थ' दायो बर'दिननि खाना जानो नागिरदों। नोंथांमोननो जेसेबां हायो आं शेयार खालामनो नाजानोसै। आरो नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। थ' चलो बयबो टापा टाप लाइक कमेन्ट खालामदो। थ' चलो जाबाय मारा माथो आं हमनोनो रोङासै नै बोरैबा बोरैबासो जालाजोब्बाय। जाबाय दिरुं खाना होनोसै 60,000 बर'दिननि थाखायनो खाना रेडि बानायगासिनो। माबेला सबाय रुनाय, सबाय रुगासिनो। ओंखाम संदोंदां। ओंख्रि संनोसैहाय। लाजिदों सासेया बिराद मोखां खोबलायलायदों। मा संदों नायनोसैलाय। ओरैजाय अमा बेदर संगासिनो। दालिया आइनै सबाय रुगासिनो। A few moments later. गासैखौबो संखांना रेडि नै जानांसिगौल'। बहुत तेज हो रहा है। Dia kan? Iya, bantu deh. Bantu. मेदामफ्रा जालागासिनो। जायगायानो गैला।